बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। उदालगुरि टाउननिफ्राय भैरागुरि सकआव थांबाय थानाय मोनसे स्कुटिया अर नांनानै सेवहांगार जालांबाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। खारबाय थानाय गंसे स्कुटियाव अर खामनानै सेवहांगार जानाय नुनो मोन्दों। नाथाय सालायग्रा बिगुमाया बे समाव जेबो रोखोमनि जखम जायाखिसै होननानै खौरां मोननाय जादों। उदालगुरिनिफ्राय भैरागुरि थांबाय थानाय गंसे स्कुटियाव अर नांनानै सेवहांगार जानायनि खौरां मोननाय जादों। उदालगुरिनि फार्मासियान तापस सिंह मुंनि सासे सुबुंनि गारियाव बे स्कुटियाव अर नांनाय जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। उदालगुरिनि फार्मासियान तापस सिंह मुंनि बिथांनि गारियाव स्कुटियाव अर नांनानै सेवहांगार जानायनि खौरां मोननाय जादों। सालायबाय थानाय अबस्थायावनो बिथांनि गारियाव अर नांनानै ब्लाव ब्लाव अर जोंनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांनि हिन्जावा तापस सिंहखौ लायनो होननानै स्कुटिजों थांबाय थानाय समावनो खाथरबारिनि गामिनि लामायाव हारसिङैनो अर जोंखांनानै ब्लाव ब्लाव खामो। नाथाय खाफाल मोजांनि बाथ्रा, स्कुटिखौ सालायनाय तापस सिंहनि हिन्जावा बे समाव जेबो रोखोमनि खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। उदालगुरियाव स्कुटियाव अर नांनानै सेवहांगार जानायनि खौरां मोननाय जादों। माने स्कुटियाहाय नैबेयावहाय हारसिंनो खामदों सालायबोबाय थानायावनो। जोबोद साननो गोनां आरो हारसिंनो खामगासिनो नै अर जोंगासिनो दं। भैरागुरि खाथालगुरि लामायाव भैरागुरि मोननायनि सिगां बेयाव जोबोद रहस्य गोनां, माने बेवहाय बाइकआ स्कुटिया हारसिंनो खामदों आरो। माने बिथाङा भैरागुरियावहाय फार्मासि दखान मोनसे दंमोनहाय, फैबाय थानायावनो खामदों आरो। माने खाफाल गोनां होननानै बुंनांसिगोन, माने बेवहाय मानसिफ्रा जेबो जायासै। हारसिं खामदों।